हेलो रायजोफोर खुलुमबाय बयखौबो दिनैनि गोदान भिडिअ नोंथांमोनखौ बरायबावनाय जाबाय। बेंगलर बड' वेलफेयार एस'सिएशननिफ्राय दिनैहाय दंफैयो जाहैबाय मान्डिया डिस्ट्रिक्टआवहाय नैबे आदा सुखुर सिंनि न'आवहाय। दा बिथांमोना बेयावहाय मानि थाखाय फैदों एबा मानो फैदों नैबेखौ जोङो बिथांमोननिफ्राय मिथिना लागोन। फैदो अब्ला जोङो मिथिनानै लानोसै बिथांमोननि खुगानिफ्रायनो। सारमोना दिनैहाय बेयाव सफैबाय कर्नाटक स्टेटनि मान्डिया डिस्ट्रिक्ट हांग्रेनालि गामियावहाय नोंथांमोना दिनैहाय आदा सुखुर सिंनि न'आव सफैबाय। नोंथांमोननि फैनायनि थांखिखौ एसे फोरमायनो हागोन रायजो राजानो। जोङो बेयाव जोंनि आफादा मोनसे बाइक रेलि बा राइडिं खालामनो होननानै जों ओंखारदों। जों बयबो खौसे जानानै मेम्बार दङ, जोंनि दैदेनगिरि माखासे दङ। बेनि गेजेरावहाय जोंहा दिनै आदा सुखुर सिङा नैबे मान्डिया होननाय जायगायाव दं हिसाबै जों श्रीरंगापाटना फैनो प्लान लाखादोंमोन नालाय, जेरावहाय बिस्रा न'खरसे बेयाव थायो फेमिलि। जों बे हिसाबै जोंनि बर' हारिया जोंनि गामिनिफ्राय इसिबां गोबाव बेयाव दंफैयो होननानै जों होननायखाय जों नायफैनाय जादों, हाबफैनाय जादों। जों मोजां गाज्रि दुखु सुखु जों सोंनो हाबफैनाय जादों। स' जों दा दिनै नुबाय आदा सुखुरामा जोबोद खुसियै दङ, न'खरैनो मोजाङैनो दङ। जों मिथिना मोनबाय दा जों जोबोद गोजोननाय मोनदों। आदाया जोंखौ बेसेबां बुरजा जोङो फैदोंब्लाबो बिथाङा जोंखौ बोथिसे ओंखामबाबो जाहोहरनो हाबाय। दा बिनि गेजेरावहाय जोंहा जोबोद गोजोननाय मोनदों। जों रोजा रोजा साबायखर बावो आदा सुखुरामखौ। जोङो अब्ला मिथिनानै लागोन एसिस्टेन्ट सेक्रेटारिनिफ्राय। दा जोंथ' बेंगलरावहाय जोंनि बड' वेलफेयार एस'सिएशन दङ होननानै जोङो मिथिनो मोनो। आरो बे एस'सिएशना बेसेबां बोसोर जाखो सारमोना एसे फोरमायना होदो। दा जोंनि एस'सिएशना गायसनजादोंमोन 2019नि 25 जुनावहाय। दा बे बेनिफ्रायनो सोलिगासिनो दासिमबो जोंनि एस'सिएशना। आरो दा माने 3 इयार्स रानिं जाबाय आरो जोंनि एस'सिएशना। 3 बोसोर। आरो बिनि गेजेरजोंनो मिथिनो मोनबावदों बेंगलरनि सिङावनो बड'लेण्ड गेस्ट हाउस दङ होननानैहाय फोरमायनो हागोन नामा? बियो दङ दंनाया, माने नामावल' आरो। जोंहा माने साइड लानानै दङ। जोंहा बाहाय दासिमबो माने जोंनि गेस्ट हाउस लुफुंजायाखै। माब्ला लुफुंजागोन बियो जोंनि आखायाव गैया। बियो माने जोंनि गिदिर गोलाव दैदेनगिरिफोरनि सायावसो आरो। खोनानाय बायदिब्ला जोंनि बिटिआरनि गाहाय मावफुंगिरि प्रमद बर' सारा बेखौ नायनानै थांखांबाय होननानै मिथिनो मोननाय जादों। बे खोथाया सैथो। बिथाङा फैनानै थांखांबाय, नाथाय बिथाङा जोंजों रावजोंबो लोगो हमस्लाबलाङाखै। जों बुजिनो मोना बिथाङा मानि जाहोनाव लोगो हमलाङाखै, जों बेखौ जेबो मिथिया। खिन्थु बिथाङा जोंनि बे बड'लेण्ड गेस्ट हाउस लुफुंनायनि असिलायै फैदोंमोन जानांगौ, बा माबा थांखि लानानै फैदों जानांगौ, जों बेखौ मिथिया बेनि फारसे। जिखुनु जाया फैदोंमोन, बड'लेण्ड गेस्ट हाउसनि जे साइड दङ, जोंहा हा दं, बेवहाय फैदोंमोन बिथाङा थारैनो। बेयावहाय सारा माबाफोर बेखौ मावफुंनायनि खोथा होलांदों नामा? बेखौथ' माने जों मोगा मोगि जालायनो मोनैलाय जों बेनि सायावहाय जेबो सावरायलायनाय जायाखै आरो। बेंगलर बड' वेलफेयार एस'सिएशना दिनैसिमावहाय मा खामानि मावबोखो रायजो राजाफोरनि थाखाय एसे फोरमायना होनो हागोन सारमोना? हायो अबसे। माने जोंनि बेंगलर बड' वेलफेयार एस'सिएशन आफादा दिनैसिम माने जे समनिफ्राय गायसनजादों बेनिफ्राय गोबां खामानि मावबोबाय। बुंनो थाङोब्ला एभ्रि मान्थ माने गोबां केस फैयो जोंनावहाय। माने सोरबाफोर आन्दायफैनाय बा माबा मोनसे बिपदआव गोग्लैनाय, जों गोबां मावबोबाय। बेनिफ्राय जोंनि बेंगलर बड' वेलफेयार एस'सिएशना दिनै गायसनजानाय दिननिफ्राय दिनैसिमावहाय गोबां माने पाब्लिकफोरखौ हेफाजाब होबोगासिनो दङ। सोरबाया गामिनिफ्राय फैनानै आन्दायफैयो, बा सोरबाया अबथिरा जिउ गोमानांगौ जायो गावनि न'खर संसारखौ सालायनो थाखाय दिनै बेंगलराव फैयो। जोंनावहाय हजों माने जोंनि बिटिआरआव एबा जोंनि आसाम रायजोआवहाय इसेबां माने डेभेलप नङा, खामानि दामानि गैया। बे हिसाबै गोबां सुबुङानो बेंगलरावल' नङा, गोबां डिस्ट्रिक्टआवनो गोबां स्टेटआव खामानि मावनो थाङो। बेबायदिनो गोबां सुबुङा अबथिरा सोरबाफोर माने बिपदआव गोग्लैफैयो, सोरबाया जिउखौनो खोमानानै लानांगौ जायो, आरो सोरबाया आन्दायनानै न'खरनि मानसिया माने बबेहाय मोनगोन बबेहाय मोना जानानै एस'सिएशननि फारसे खावलायहरो। अब्ला जोंनि एस'सिएशना जेब्ला इनफरमेसन मोनो, न'खरनिफ्राय इनफरमेसन मोननाय लोगो लोगो जोङो बेखौ जेसेबां हायो एसेबां जों पाब्लिकफोरखौ सापर्ट होयो। आरो जों गोबां माने जिउ खहा जानाय सुबुंफोरखौ जोङो बिथांमोननि जोबथा बिदायफोरखौ जोङो होबोबाय। आरो सोरबा आन्दायफैनाय बा सोरबा खारबोनाय, जों बेफोरखौबो माने गोबां माने न'खरनि रिकुवेस्ट खालामनायाव जोङो हेल्प खालामहरबाय। आरो लोगोसे जोङो लकडाउनावहाय माने
जोंनि बेंगलर एरियायावहाय थानाय बा कर्नाटका रायजोआव थानाय गोबां बर' सुबुंफोरखौ हेफाजाब होदों थांनायनिफ्राय लानानै जेनेबा बे समावहाय रेसनबो राननाय जादों एसे एनै जा हायो बेनिफ्राय थांनायनि माखासे प्रसेसफोरखौबो इजि खालामनानै होनाय जादों बे समावहाय। दा नोंथांमोनाथ' बे मानसि गोमानाय मानाय आसामनिफ्राय खबर लाहरनो नोंथांमोनावहाय बै मानसि गोमानायफोरखौहाय नोंथांमोना नागिरना हरो दा बे नागिरना हरनायाव नोंथांमोना ओजोंहाय आसाम गभर्नमेन्ट एबा बिटिआर गभर्नमेन्टनिफ्राय माबाफोर मोनदों नामा? बेथ' जिर' जोंहा रावनिफ्रायबो माने जेबो अनसुंथाइ मोनफेराखै ना जों मोनो ना न'खरा मोनो रावबो मोनफेराखै बेहाय जिर' जेबो गैया। नोंथांमोना गावनि पकेटजों नागिरनानैहाय दैथायहरनांगौ गोनां जायो। जोङो माने न'खरनिफ्राय एसे जोंनिफ्राय एसे जा हायो जोङो माने फारनै साइडजों जोङो माने एडजास्ट खालामलायनानै जोङो बे खामानिखौ मावफुंनानै हरनाय जायो। जोबथानायाव जोङो सोंनानै लाबावगोन दा जोङोथ' बेंगलरावहाय बड'लेण्ड गेस्ट हाउस दं होननानै जोङो मिथिनो मोन्दों दा बे गेस्ट हाउसखौ लुफुंनो थाखाय नोंथां माबाफोर सरखारनिफ्राय मोननो हास्थायो नामा? औ जोंहा माने हास्थायनाय दङ मानो होननानै बुङोब्ला दिनै गोबां जायगायावहाय एस'सियेसन दङ जोंनि बर' हारिनि बेवहाय बड'लेण्ड गेस्ट हाउसआबो जानानै फैजोब्बाय जेरावबो बुंनो थाङोब्ला नाथाय दिनै बेंगलरावहाय जानानै फैयाखै अब्लाबो जोंनि बेंगलरावहाय माने साइटआ दंखायो हा लानानै दंखायो। हायाथ' अलरेडि दंखासै। हाया अलरेडि दङ नोंथांमोनाबो थांनानै नायनो हागोन। खय बिगासिनो दं हाया? हाया अलरेडि गभर्नमेन्ट जोंनि आसाम जोंनि बिटिआर गभर्नमेन्टनिफ्रायनो लानानै दंखायो माने 3 एकड़सो जागोन हाया जोंनिया। बेनिफ्राय दा बेवहाय लुफुङोब्ला बड'लेण्ड गेस्ट हाउसखौ लुफुङोब्ला जोबोद गाहाम मानो होननानै बुङोब्ला गोबां सुबुङा दिनैहाय जों खामानि मावनानै जाग्राबा जोङो बाहेरायाव खस्थ' खालामफैग्राखौ बाद दोननानै गोजानाव दोन जोङो अरायबो खस्थ' खालामनानै जाखायो जोंखौ बाद हो। दा दिनैहाय जोंनि बड'लेण्डनिफ्राय जोंनि बिटिआर रायजोनिफ्राय गोबां बर' सुबुङा सोरबाया ट्रिटमेन्टनि थाखाय फैयो सोरबाया इडुकेसननि थाखाय फैयो बा सोरबाया टुरिजमनि थाखाय फैयो। दा बे बिथांमोनहा जोंनाव फैनाय समावहाय कन्टेक्ट खालामो जोङो नोंथांमोननि बड'लेण्ड गेस्ट हाउसआव एसे आश्रय लानो हागोन नामा सारमोन होननानै जोंनावहाय गोबां कल जोंनावहाय सौफैयो कन्टेक्ट खालामहरो जोंखौ नाथाय जोंहा लासिंसिं जायो बा जोङो रावखौबो मदद होनो हाया जोङो ओरैल' बुंनानै थानाङो माने जोंनावहाय बड'लेण्ड गेस्ट हाउसआ नामावल' दङ दिनैसिमबो लुफुंजायाखै। दा लुफुंजानाय मोनब्ला जों नोंथांमोनखौ दोननो हागौमोन। दा जोङो नोंथांमोनखौ खालि जोङो नुजानानैल' हेल्प होनो हागोन जों नोंथांमोनखौ थानायनि थाखाय बा आश्रय लाफैनायनि थाखाय जोङो जायगा होनो हानाय नङा जों बेफोरबायदि होननानै जोङो बुजायनानै दोनहरनांगौ बायद' जायो जोंनावहाय माने बड'लेण्ड गेस्ट हाउसआ लुफुंजायाखै हिसाबै। दा आङो बेखौनो खावलायनो सानो जोंनि गिदिर गोलाव दैदेनगिरि बिथांमोनखौ माने जोंनि बेंगलरावबो जाहाथे थाबैनो जोंनि बे बड'लेण्ड गेस्ट हाउसआ लुफुंजायोबा जोबोद गाहाम मानो होननानै बुङोब्ला बेयो जोंनि प्रफिट नङा जोङो मामुलि मानसिनि प्रफिटल' नङा बयनिबो गासै बर'निनो माने अनलि बेंगलराव थाग्रानिल' नङा बियो जोंनि आसामाव थाग्रा बर'फोरनि थाखायबो बियो सुबिदा बयनिबो थाखाय बियो गोनां आरो बयनिबो थाखाय बेयो मोनसे गोग्गाथाव बाथ्रा जागोन जोंनि बेंगलर हालामाव जुदि जोंहा जे जायगायावहाय लाखानाय हा दं बेवहाय बड'लेण्ड गेस्ट हाउसआ थाबैनो लुफुंजायोब्ला। गोजोननाय थाबाय सारमोननिसिम बेखिनि बाथ्राखौ खोन्थानायनि थाखाय। दा जोङो सोंनानै नायबावनि पाब्लिकनाव दा बिथांमोना मा लुबैयो बड'लेण्ड गेस्ट हाउसनि सायावहाय ओरै लाइन लादो नोंथांमोना मा लुबैयो बड'लेण्ड गेस्ट हाउसनि सायाव? एक्सुवेलि बड'लेण्ड गेस्ट हाउसआ थाबैनो जायोबा जोंनि थाखाय मोजां मानो होनब्ला जोंनि पाब्लिकनि थाखाय बहुद इम्परटेन्ट बियो मानो होनबा बाहेरनिफ्राय फैनाय मानसिफ्रा माखासे समाव गोदाव सोराव जाफैनाय समाव जोंखौ हेल्प बिहरो बे हेल्पआव जों माखासे हेल्पखौ जों होनो हाया जायो बेनि थाखायनो थाब मावोबा जोंनि थाखाय मोजां जायो। थाब मावोब्ला मोजां जायो नोंथांमोननि थाखाय? आंनि थाखायबो गोनांथि मानो थाखाय मालाबाबो आंनि थाखायबो गोनांथि थाब मावना हरबा मोजां खोथा आरो नोंथांमोननि थाखाय बेनो जोंनि बिटिआर हालामनिफ्राय थाबैनो मावना हरोबा मोजां गेस्ट हाउसखौ। नंगौ आंबो बेखौनो लुबैयो दिनै जोंनि बड'लेण्ड गेस्ट हाउसआ बुंनो थाङोब्ला 4 बोसोर जानानै थांबाय अब्ला दिनैसिम कन्स्ट्राक्सन मावनायनि जेबो आपडेट मोननाय जायाखै बेनिखायनो आंबो बेखौनो खावलायो जाहाथे थाबैनो लुफुंजायोब्ला जों गासैबो बर'फोरनि थाखायनो सुबिदा जागोन होननानै आं बेखौनो आसा खालामो आरोना। आंबो थाब जाजानो लुबैयो। आंबो थाब जाजानो लुबैयो जेसेबां हायो थाबैनो जानांगौ। थाब जायोबा जोंनि बर' समाजनि जोंनि गोग्गाथाव थाब जानांगौ जोंनि थाखाय जों बर' हारिनि थाखाय जों उसुबिदानि अनेक प्रब्लेम फैयो थाखाय जोंनि थाखाय गोनांथि थाबैनो जानांगौ बे बड'लेण्ड गेस्ट हाउसआ।
आंबो बेखौनो खावलायहरनाय थाबाय थाब जानांगौ थाबैनो जानांगौ इमिडियेट जानांगौ बेयो गोबां बर' हारिया गोबां बर' जोंनि सुबुं माहारिया गोदाव सोराव जाफैयो बेंगालराव दिनै हालाय हाफाय जादों सोरबा लामा गोमा जादों सोरबा फैनानै गोदाव सोराव जाफैदों सोरबा ओंखाम बोथिसे मोनजायाखै सोरबा गोरोंबो फैदों सोरबा रोङैबो फैदों दा बिनि थाखाय जुदि जोंहा बे जुदि बड'लेण्ड गेस्ट हाउसआ थाबैनो जायोब्ला जोंनि बर' हारिनि थाखायनो जोबोद गोग्गाथाव आरो जोबोद बे मोनसे जोंनि थाखाय मोजां जागोन स' बिनिखायनो थाबैनो जानांगौ आंनि थाखायबाबो बेनो सारमोनानो बुंलांजोबखाबाय आरो माथो बुंबावनो आंनि थाखायबाबो थाब जानांगौ सारमोननिसिम फंसे बाथ्रा मिथिबावनो लुबैयो दा सोरमोनाथ' बे बेंगलर बड' वेलफेयार एस'सियेसनखौ गायसननानै दङ दा बे एस'सियेसनखौ दानायाव नोंथांमोनहा माबा मोनसे प्रफिट दं नामा बेवहायथ' जोंहा जेबो प्रफिट गैया माने जोंनि एस'सियेसना नन प्रफिट मोनसे आफाद माने जोङो खालिबोल' जोंनि बाहेरायाव थानाय बे बेंगलर कर्नाटका हालामाव थानाय जोङो बेवहाय थानाय जेसेबांखिनि बर'फोर दं जों बेखौ खौसेयै लाखिनो थाखाय जोङो बे जोंनि आफादखौ गायसननाय जादों गोजोननाय थाबाय सारमोननिसिम बेखिनि खौरांखौ रायजो राजानिसिम दैथायहरनायनि थाखाय रायजो राजाफ्रा मिथिखाबाय दा बिथांमोना मा लुबैदों मा लुबैयाखै दा बिथांमोना लुबैदों दि बड'लेण्ड गेस्ट हाउसआ थाबैनो जाना फैनांगौ आरो जोंनि थाखाय जाना फैयोब्ला मोजांनि बाथ्रा जाहाथे गोजान गोजान जायगानिफ्राय फैनाय सुबुंफोर एबा बेरायनो फैनाय फरायनो फैनाय खामानि मावनो फैनाय बेवहाय जोङो जोंनिनो बर' हारिनि बड'लेण्ड गेस्ट हाउस दं होननानैहाय बेयाव जों हाबसुनानै थाहैथ'नो हायो दा बिनि थाखायनो बयबो लुबैयो आंबो लुबैयो बे बड'लेण्ड गेस्ट हाउसआ थाबैनो जानानै फैथों होननानैहाय जोंनि बिटिआर सरखार एबा आसाम सरखारनिफ्राय बेखौ मोनफुंजानो लुबैयो आरो दा जोङो भिडिअखौ बेयावनो फोजोबबाय केमेरायाव दङ जोंहा सान्दिया बसुमतारी जय बर' हारिनि जय बर' हारिनि जय